नंगौ गुवाहाटी हाइकर्टनि बानजायनायाव आसाम नाङैनो बोसोरफ्रोमबो आसाम जुडिशियेल सार्भिसनि ग्रेड 3 नि जि एग्जाम बेयो बोसोरफ्रोमबो जायो आरो बेवहाय जोङो नुदों जे आसाम जुडिशियेल सार्भिसनि जि मोनसे एग्जाम बेयो जोंहा मोनथाम बाहागोआव जायो प्रिलिम मेइन्स आरो भाइभा बे मोनथाम माबायाव बाहागोआव राननानै एग्जामखौ खुङो गुवाहाटी हाइकर्टआ दा बेवहाय जोङो नुदों प्रिलिमाव जोंहा 100 मार्कनि जायो आरो बे 100 मार्कआव जोङो नायदों माने 90 मार्कआ माने अपसनेल जायो बाकी माने 10 मार्कआ प्रिलिम्सआवबो 10 मार्कआ माने बेयो लैंग्वेज प्रोफिशिएंसीआव माने बेयो एसामिस लैंग्वेजआव बेयो जायो आरो आसामिस रावाव जिहेतु आसामिसआ आसामनि माने सरकारि राव आरो बेखायनो बेयाव बिथांमोना 10 मार्कखौ आसामिस रावजों लायो बिनि उनाव जोङो नुदों मेनआवबो पेपार 5आव बे पेपार 5आव 50 मार्क्सनि जायो आरो बे 50 मार्क्सआबो माने फुल्ली बेयो माने एसामिस माबाजों लैंग्वेजआव बेयो जायो जेराव माने जोङो बर' बेकग्राउन्डनिफ्राय थांनाय माने इंलिश मीडियम बेकग्राउन्डनिफ्राय थांनाय जोंनि LLB पास खालामनाय LLM पास खालामनाय बिथांमोना जुडिशियेल सार्भिसआव साख्रि मोननायनिफ्राय बन्चित जानो गोनां जायो दा बेबायदिनो भाइभाबो बेबायदि जायो दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा माने बोसोर जोङो बेवहाय जिहेतु बर' रावाबो आसामनि स्टेट एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज आरो बर' रावा भारतनि संबिजिताव माने थिसनजानाय मोनसे राव हिसाबै जोङो नैबे माने जुडिशियेल माने सार्भिसनि जि मोनसे एग्जाम बे एग्जामाव बर' रावाबो बे पेपार 5आव माने थिसनजानांगौ लोगोसे माने बे प्रिलिमनि माने 10 माने मार्क्सनि थाखाय जि आसामिस लैंग्वेजआव जायो स्टेट एसोसिएट लैंग्वेज बर' रावा गनायथि मोनदों हिसाबै जोङो बेयावबो माने 10 मार्क्सनि थाखाय बर'आबो बेवहाय बाहागो मोननांगौ दा बेखौनो दाबि खालामनानै बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोबाय थादों नाथाय दुखुनांथावना बाथ्रा आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइकर्टआ जोंनि दाबि खालामनायखौ बिथांमोना दिनैसिमबो गनायाखै दा ओंखायनो जोङो बे जोंनि दाबिखौ गनायनांगौनि थाखाय जोङो खुद्रि सारनानै जोङो दिनै 2025 मायथाइनि बा देग्लायनि माने जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 नि जि माने एग्जाम जागोन बे एग्जामनि जि माने 2 जुलाइ एडभार्टाइजमेन्टखौ जोङो सावनाय बे हाबाफारिखौ मिरु एबसुआ बिथोन हरनाय लेखा तामुलपुर जिल्ला एबसुआबो जोङो जिल्लानिनो लांगोनायाव बे मथंगा सकआव जोङो सावनो थाखाय जोङो माने जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साफ्रोमबो गोख्रों दैदेनगिरि जोङो एबसुआ जोङो दिनै आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइकर्टखौ जोङो खावलायगोन जे जायफोर LLM जायफोर LLB पास खालामनानै बिथांमोना जुडिशियेल सार्भिसआव माने साख्रि मोननांगौनि जि अधिकार दङ बे अधिकारखौ माने आसाम सरकार आरो गुवाहाटी माने हाइकर्टआ बिथांमोननो मोननांगौ अधिकारखौ बिथांमोना होनांगौ ओंखायनो जोंनि माने आसाम जुडिशियेल सार्भिसआव माने जि माने पेपार 5आव जि आसामिस टटेल माने आसामिसनि 50 मार्कनि फैयो दा बेवहाय स्टेट एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज बर' रावाबो हिसाबै आरो भारतनि संबिजिर बे पेपार 5आव बर' रावखौ थिसननांगौ बेखौ जोङो आसाम सरकार आरो माने गुवाहाटी हाइकर्टखौ जोङो गोख्रों रावजों जोङो माने खावलायदों आरो बेयाव जुदि जोंनि खावलायनायखौ बिथांमोना जुदि गनायाब्ला जोङो उननि समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो हाबाफारि लानानै नैबे जोंनि बर' रावखौबो आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 आरो जिखुनु